दा जों रेकर्ड खालामगोन मानिमुनि खानायनि दा मानिमुनि लाग्रानि गारिया नै जाबाय दा नायदो मानिमुनि खानाया नै लोगोफोर मानिमुनिया औ लेथ्राथार अबेयाव दोनगोन आं नायदो र' नैयाव दोनगोन आं मानिमुनिखौ माबोरै एवो लोगोफोर आं दा खोन्थानोसै आलु गेदेरखौ फिसा फिसा हानानै मानिमुनियाव सारायावबो होनानै मोननैखौ मानिमुनिजों आलु गेदेरखौ फिसा फिसा हानानै सारायाव होनांगौ होमबानो दसे उनावनो फ्राय जाबाय आं दा मानिमुनि खाबाय दं जाबाथाय गेस्ट्रिकआ खारो ओमफ्राय आरो जाय प्रब्लेम जायो इ मानिमुनिखौ जाबाथाय खि जाजोबो लोगोफोर जोंहानि बोरमायानो आं बोरमाखौ मानो आङो बे बोरमाखौ दै दङो दै दौवो आंनि खानाया दी मानिमुनि बायदि आंनि हाय मेरा बाल मानिमुनि जैसा है हाय लोगोफोर आंनि मुङा तेजश्री बर' दा आङो फैसा लादों बेखौ जादों खोन्थाना होगोबा नायदो दै आब्रा जाब्रा चौ खोन्थाना होगोबा आङो मानिमुनिखौ खाजोबनानै नोंसोरनो भिडिअ खालामना होगोन खोन्थादो आखाइजों थुदो नोङो दे नोङो जेनबाय होमबा आं मानिमुनिखौ खाजोबनानै आं लाजोबगोन मिथिगौ नोङो आं एक्टरसो एक्टर आं एक्टरसो साला आंनि एक्टरखौ नोंसोर मिथिबाय फैसा 10 थाखाया दंबावो Hey, di sini farasalin mo kaso? Hai logo, da video zabai gede. Oi logo, da logo ba, ang yata segede. Logo, noi malamuni ya. Ya, nai ya. Noi kebucing kaya. Baba ribu yo nai da logo ba. Ore gusto ba? Ore buyo. Ore buyo logo. Manimuni kau di kamar kan? Boleh tak?